हेल' लोगोफोर, जोंहा दिनै साहा बागानाव बेरायफैदों। साहा बागानखौ नायनो फैबाय आरोना। नै सोर सोर बेरायफैदों नै। साहा बागानाव बेरायखांनानै दा फैफिनबाय नै। सान्दामारिनि पार्कआव दसे बेरायहैनोसै आरोना। रिएलसि पाब्लिक स्कुलजों थांसै, ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर। दायो नै मोनफैबायमोन जोङो सान्दामारि पार्कआवहाय। दसे बेरायनानै थांसै। गाखोदोंमोननो आजाखौ, गाखोनो नागिरा। दैयानो थान्दा गुसुथार आरोना, फैनानै जि मोजां मोनबाय। ओरैनो टाइम पास बेरायफैबाय आरोना। नै चावमिन जानो नागिरबाय। नैबेहाय फ्राइड राइस। दे होमबा लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै। जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। प्लिज जायफोरा गोदान साबस्क्राइब खालामना